लोगोफोर नोंथांमोनखौ गोदान भिडिअ बरायबाय। दिनै जोंहा गय गायस्लायगोन आरोना। गया देरबाय ओमफ्राय बारियाव जाखिनि गायजायो बेखौ गायगोन। ओमफ्राय बोथोराबो अखा हाहां हाहांसो। ओमफ्राय बे भिडिअखौ आङो मेमरिनि थाखायसो खालामदों, उनाव नायनो थाखाय। नोंथांमोनाबो नायनो हागोन गयखौ माबायदि गायो, ओरैनो सिम्पोल गायगोन। ओमफ्राय जावखु जायोना जिया नै दा हायाबो जोंना बालासियाना, गय फुलिया नैसोनो देरबाय। ओमफ्राय बेखौ गायजोबगोन आरो 150 दालसो दङ। नोंथांमोना नायबानो जाबाय जोङो माबायदि गायो माबायदि जावखुयो देखायनो नाजागोन आं। बांद्राय गोलाव खालामा आं भिडिअखौ, जास्ट मेमरिनि थाखाय आं खालामनो नागिरदों लोगोफोर। फुलिया बेनो जोंना नै जों आदा ओमफ्राय सासे आदा हाजिरा लादों, ओमफ्राय आं साथामजों मावगोन आरोना खामानिखौ। मोनबाय ओमफ्राय नैबेबो फुलिया नैहायबो एसे दङ। ओमफ्राय ओरैजायनो गायलाबायगोन आरो ओरै सिमा सिमा। ओमफ्राय जिखिनि जायगा दङ बेहाय हायाबो बांद्राय गुवार नङाना, बिगासे 1.5 बिगासोल' दङ। ओमफ्राय नैबेहाय फुलिया माखासे दङ। ओमफ्राय बैथिं दहाय खोन्थानाय, ओमफ्राय बेखौ जावखुनानै गायनोसै आरो। रोदाखौ नुजा होनांगौ सायाव एसे गायबा, होमबा साबसिन जायो खोमा। बिदिनो हासारफोर होनो हाबा मोजांलै, गोबोरखि हासार ओमफ्राय माबा माबि, होमबा मोजां जायो आरोना। बेबायदि जावखुनांगौ आरोना, नङाबा हाया थानो नागिरा। फांसेयावनो जा टाइम लाखागोन, ओमफ्राय आरो हाखर जावबावनांगौ, फबबावनांगौ, लांबावनांगौ, बहुद टाइम लायो आरोना। फांसे हाजोंनो बिदि आरोना, बिदि हा गिदिर लानांगौ। जै गायखाथारबाय आरो बेखौ जावफुगासिनो दं नै। ओमफ्राय हाबाय आरो 12-13 दालसो जावखुनो हाबाय। ओमफ्राय दा गायबाय थानोसै। नैहाय जमा दोनो जावखुनायखौ। 1 घन्टायानो जायाखै, 1 घन्टा जायैयावनो एसेबां हाबाय नै। 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 दाल हाबाय आरो। लासैना बियो हाया गायनो नागिरो, बेनि थाखाय लासै जावखुनांगौ जायो। बे जा गिदिर, बोसोरथामसेबानो फिथाइ थायनो हागौ, जा गोजौ जाखाबाय आरोना। थांनाय बोसोरफ्रावनो गायस्लायनांगौ नै, जा गिदिर गायनांबाय जावनांबाय, खनि थिखोनो हालायनाय नंला। हाखौ एसे गालांनांगौ। अखा हालायबायलै नै, गय जावफुनायावनो मा जाबावनांगौ। अखा सिबाय नै, अखा हाबाय, जारलासो खामानिखौ मावथ'नो हाया। 15 दिनसो अखा हानाया दाबो गारनो रोंला। ओमफ्राय बे लामा आरोना, बेजों ओरै सिमाजों, जोंनि सिमाजों ओरै साहाजों लाइन गायथारनोसै आरो 6 फुटनि एसे गोजान गोजान, जाहाथे फिथाइया ख्रि ख्रि थायो। ओमफ्राय ओरैजायबो खोलाहाबो लाइन गायथारनोसै ओरै गायजोबगोन। ओमफ्राय दा गायनायखौ देखायबावगोन। ओरै सिन होखाजोबखाबाय। नै 6 दाल 7 दालसोल' गायबाय, अखासो हाबाय, एकबारे खामानिखौ मावथेरनो हाला। दा गायनाय नैबेबो, ओमफ्राय बैथिंबो गायलांबाय, ओरै लाइन गायलांजोबनोसै, अखायानो गारला। जा अखा हाबाय, लाम बुरजा थावबाय गय फुलिया। गायबाय लामनो, आरो बांसिनसो थावबाय। मोनाबाय लोगोफोर, ओमफ्राय गायजोबनो हायासै आरो। ओरैनो 70-80 दालसो गायनो हाबाय। ओमफ्राय लाम दंबावो, बेखौ मालाबाफोर गायनोसै, टाइमानो थोआसै, अखाबो हाबाय थाबायना। ओमफ्राय नै फुलिया लाम दंबावो, ओरै सिमा गिदिंनाय गायजोब्बाय आरो। भिडिअआ बेनोसै लोगोफोर, गोजोन्थों बयनिसिमबो।